खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 13 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साखाथिनि सुबुंजों खोथा दान्थेलायनाय जानो हागौ, गुबुनजों सुखुजायै जागोन, गोसोखौ गोरा लाखिनांगोन। वृष राशि साना गोब्राबै बारगोन, आरजिखानाय रांफोरा आखाइनिफ्राय गलांफिनगोन, हानि जागोन। मिथुन राशि बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन, संसारनि जेंनाया सुस्रांजागोन, नखराव गोजोन थासारि फैगोन। कर्कट राशि आनजाद लिरनायनि मोजां फिथाइ मोननो हागौ, बिमा बिफानो गोजोननाय होनो हागोन, गाहाम सान। सिंह राशि खैफोद नुजाथिनो हागौ, गुलाय गुजाय साननायजों समा बारलांगोन, जेबो खामानि मावफुंनो हानाय नङा। कन्या राशि बायदि खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंग्लिनाय मोनगोन, जानो लोंनो सम मोनै जागोन, देहाया गेरेबगोन। तुला राशि थांखियाव सौहैनो हागोन, साननाय हनायाव जाफुंसारनाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशि समा जेथो गोनां जागोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। धनु राशि जिउआ जौगानायनि लामायाव फैगोन, थांखि लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। मकर राशि मावनाय खामानिया आद्रा थागोन, जेंनाजों मोगा मोगि जागोन, गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। कुम्भ राशि थांखियाव सौहैनायनि लामा नुजाथिगोन, समा खाबु गोनां जागोन, मोजां सान। मीन राशि मोजां लोगो मोनगोन, लोगोजों गोजोननि सम बारहोहरनो हागोन, गोसोआ गोजोनग्लायगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।